खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 15 थारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 15 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना मोननो हासिगोन नालाय, दा बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो हागोन अरुणोदय स्किमनि जोहै बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। दा बेनिफ्राय दंफां गायनायनि 25,000 फैसा मोनगोननि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। PM उजाला स्किमनि जोहै गेस नोंथांमोना मोननो हायो। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। सरकारि फायखानानि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो नैबे अरुणोदय स्किमनि जोहै जायफोर नोंथांमोना फैसा मोननो हागासिनो दङ बेनिफिसियारि लिस्टआव दंखायो। दा नोंथांमोना नैबे संग्रा गेसनि थाखाय एबा LPG गेसनि थाखाय 250 थाखा नोंथांमोना फैसाबो मोननो हागोन। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो नैबे जब कार्ड रेशन कार्डनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन। PMAYG सरकारि न'नि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। PM किसाननि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। CM ट्रिपल स्किमनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बिनि अनगायैबो माखासे स्किमफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना दिनै जुननि 15 थारिखनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मोननो हायो। आं नोंथांमोननिसिम मैया भिडिअखौ लाबोनो हानाय जायासै। नोंथांमोननिसिम स्किमफोरनि आं मैया आपडेट खोन्थाहरनो हानाय जायासै, एसे बेस्थ'मोन। दा जिखायनो जामोन आं नोंथांमोननिसिम दायो आपडेटखौ खोन्थाहरनोसै फारि फारि। दा बिनिफ्राय गिबियावनो नोंथांमोना मोनसे खामानिखौबो मावगोलायबानो जाबाय। नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम गिबि आपडेटखौनो खोन्थाहरनोसै। दा नोंथांमोना बे बोसोराव मोनगोननि गोबां आसा दङ, एबा मोनगोनखौ नोंथांमोना साननानै लाबाबो जागोन। मानो होनोबा जोंहा बेनि थाखाय दासान्दि गोबां खामानि मावनाया जागासिनो दङ अफिसियेल लेभेलाव। जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोर सिगां बोसोर नोंथांमोना 9,000 फैसाखौ मोननो हानाय ना, नोंथांमोना आरोबाव 3,000 फैसाखौ मोननो हागोन। दा बेखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। आरो जायफोर नोंथांमोननिया नामाव दंखायो, नाथायबा नोंथांमोना जेब्ला 9,000 फैसाखौ एसे सिगाङाव जा सोदोंमोन, दा बेवहाय नोंथांमोना मोननो हायाखैबा नोंथांमोनाबो नैबे 9,000 फैसाखौ गिबि किस्तिनि फैसाखौ मोनगोरगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय देग्लाय बोसोराव। दा बेनिफ्राय सेकेन्ड किस्तिखौ नोंथांमोना फैगोन बोसोराव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। दा बे जाहैबाय सरकारि फायखानानि आपडेटआ। दा बेनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनायाबोथ' जोंहा सोलिगासिनो दङ सरकारि फायखानानि थाखाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकारि फायखानाखौ जेनेबा उनाव जाहाथे मोननो हायो, बिनि थाखाय एप्लाइखौ नोंथांमोना खालामना लाखाबानो जाबाय। जायफोर नोंथांमोना देग्लाय एप्लाइ खालामनाय, नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हायाबाबो फैगोन बोसोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन। दा बेथ' जाहैबाय सरकारि फायखानानिया। दा बेनिफ्राय नैबे PM उजाला 3.0 बे स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनो सोलिगासिनो दङ। जाय स्किमनि जे नोंथांमोना गेस सिलिन्डारखौ फ्रियाव नोंथांमोना मोननो हायो, संग्रा गेसखौ नोंथांमोना फ्रियाव मोननो हायो। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना इलिजिबोल नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय। जायफोर नोंथांमोननियाव जयगथा दङ नैबे PM उजाला स्किमनि जे गेसखौ मोनथावनाबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना फ्रियावनो गेसखौ मोननो हागोन। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना जेब्ला गेसखौ बुकिं खालामगोन, जेब्ला नोंथांमोना गेसखौ सोगोन, अब्ला नोंथांमोना दायो 370 थाखा बेबादि फैसाखौ सोनाय जादों साबसिडि हिसाबै। PM उजाला स्किमनि जोहै नोंथांमोना गेसखौ मोनोबा साबसिडि नोंथांमोना 370 थाखा बेबादि मोननो हायो दायो। दा बेयो बारायलांगोन 400 बेबादिनो जाहैगोन। ओरैनो जोंहा गेसनि दामाथ' बारायगासिनो दं नालाय, दा बेनिखायनो साबसिडिनि फैसायाबो जोंहा बारायलांबाय थायो। दा बेखौनो जुदि नोंथांमोना गेसखौ PM उजाला स्किमनि जोहै लाबासो नोंथांमोना साबसिडियाव गेसखौ मोननो हायो। नोंथांमोना बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ दायो। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना इलिजिबोल बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय PM उजाला स्किमनि जोहै गेसनि थाखाय। दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो हागोन आगष्टनिफ्राय मोनगोन होननानैथ' ओरैनो बुंदों। 1 थारिख बेबायदिनो बुंदों आरो 3 थारिख 4 थारिखआव बेबायदि सोगोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयासो बिथाङा प्रेस खालामदोंमोन, फेसबुकआव लाइभ फैनानै बुंहरदों आरो 3 थारिख 4 थारिख बेबादियाव सोगोननि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। फिक्सखौ बेखौ बिथाङा बुङाखै। दा जिखायानो जाया मानो नोंथांमोना आगष्टनि गिबि सप्तायावनो मोनगोनखौ आसा खालामनाय जाबाय। गिबि सप्तायाव मोनाबाबो 10 थारिखसिमाव नोंथांमोना मोनगोनखौ
मोनगोनखौ आसाखौ लाखाबानो जाबाय अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बुंहरगासिनो दंखायो नङा होमबा नैबे आगस्टनि नोंथांमोना 10 तारिखआवसो मोनगोनखौ आसाखौ लानानै अरुणोदय स्किमनि फैसाखौ मानो होनोबा सिगांनिफ्रायनो जोंहा नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मासनि 10 तारिखआवसो सोखाबाय थायो नालाय दा बेनिखायनो आं सानदों बिथाङा बेबायदिनो 3 तारिख 4 तारिखआव सोगोन होननानै बुंदोंबाबो माने आगस्टनि 10 तारिखहालागैसो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनगोन होननानै आं सानदों आरो नोंथांमोना बेखौनो आसाखौ लाबानो जाबाय जायखिजाया 10 तारिखखौ नोंथांमोना लास्ट डेट लाबानो जाबाय आरो आगस्टनि 10 तारिखखौ दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन नोंथांमोना 3000 फैसा मोननो हानाय नङा बेखौ नोंथांमोना बयबो गिबियावनो मिथिना लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौनो आगस्ट मासाव मोनगोनखौ आसाखौ ला एसे उनावसो नोंथांमोना 3000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन अरुणोदय स्किमनि जे बेबायदिनो बिथांमोना दाथ' 1250 थाखा बिथांमोना सोगोन नालाय बिनि उनाव 1500 बिथांमोना खालामनो हागौ बिनि उनाव 2000 बिनि उनाव 2500 जेब्ला इलेक्सन खाथि जागोन अब्लासो नोंथांमोननिसिम 3000खौ खालामहैनो हागौ बादि अरुणोदय स्किमनिखौ फेस मेनारावसो बिथांमोना बारायगोन होनना बुंखादों नालाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाखाबाय आरो दा बेखौ नोंथांमोना दायो बयबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय दंफां गायनायनि 25000 फैसानि थाखाय दासान्दि जा जोंहा फट' साफायना जागासिनो दङ आरो दहायसो जोंथिंजाय आरो सोरबा मोसौ फिसिनाय बोरमा फिसिनाय बायदिसिना जों आरो फट' साफायनायखौ आरो नुबावबाय आङो दाख्लै खेनसे साफायखांबायमोन आरोबाव दिनै माने आरोबाव साफायनायखौ आङो नुनो मोननाय जादों जों गामिथिं बेबायदि साफायफैदों दै सिगाङाव खेबसे साफायखांबाय मास मोनसेसो जाबाय खोमा इलेक्सननि नेक्स्ट दिन ना मायानो इलेक्सननि सानसे ना साननैनि उनावनो माने साफायनाय जादोंमोन फार्स्ट साफायनाया फट' साफायनाया बेबायदिनो मोसौजों सोरबा बोरमाजों बायदिसिनाजों जायफोर माने मा खामानिखौ मावदों बेखौ देखायनायाव 10000 फैसाखौ लानानै माखौ मावगौ बेखौ देखायनायाव साफायनांदोंमोन आरो दा बेहाय आरोबाव माने साफायखांनायनि उनाव दिनै साफायनायखौ आरोबाव आङो नुनो मोननाय जाबावदों बेबायदिनो बोरमा बायदिसिनाजों जायफोर नोंथांमोना बिजनेस लेटाराव लिरना होनायमोन दा बेजों आरो निस्सय नोंथांमोनाबो बेबायदिनो खेबनै बेबायदि साफायनांबाय जानांगौ आरोबाव जायफोर नोंथांमोना साफाय जानो मोनाखै माने खेबसे साफाय जाखांबाय आरो खेबसे साफाय जानांगौ बादि आं मोनबावदों दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो साफायना हरबाय थाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना उनाव आन्दायनांगोन गासिबो खामानिखौ नोंथांमोना मावनानै हरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायो देग्लाय बोसोरावनो बे गासिबो खामानिफ्रा फुरि जाफ्रामजोबगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय नाथायबा फैसाखौसो देग्लाय बोसोराव मोनगोना एसे आसाया खम नोंथांमोना फैगोन बोसोरफ्रावसो मोननाया स्टार्ट जागोन नैबे दंफां गायनायनि 25000 फैसाखौ नोंथांमोननिसिम देग्लाय बोसोरावनो लोगो बेबादि होनाय नङा मानो होनोबा थांनाय फेब्रुवारि माससिमावसो जोंहा 10000 फैसाखौ मोनजोबनो हादों नोंथांमोना दंफां गायनायनिखौ दा बेनिखायनो देग्लाय बोसोराव नोंथांमोना 25000 फैसाखौ मोनगोना आसाया खम फैगोन बोसोरावसो नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय 25000 फैसाखौ दंफां गायनायनिखौ मोनगोना दा बेथ' जाहैबाय दंफां गायनायनि आपडेटआ फट'खौ नोंथांमोना बयबो साफायना हरथारबानो जाबाय दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जाय दालि सिनि संख्रि जानाय थाव बेखौबो नोंथांमोना आगस्टनि 1 तारिखआवनो मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हासिगोन 100 रुपिस नोंथांमोना होनो नांला नोंथांमोना 100 थाखा होनानैसो 1 केजि दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि नोंथांमोना मोननो हादोंमोन नाथायबा नोंथांमोना आगस्टनि 1 तारिखनिफ्राय दालि 1 केजिनि थाखायबो सिनि 1 केजिनि थाखायबो संख्रि 1 केजिनि थाखायबो आरो बेजों लोगोसेनो जानाय थावबो नोंथांमोना 1 लिटार मोननो हासिगोन दा बेनि थाखाय नोंथांमोना 100 फैसाखौ होनांगौनि गोनांथि जानाय नंला नोंथांमोना फ्रियावनो मोननो हासिगोन माइरंजों लोगोसेनो दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि नैबे एलपिजि गेसनि 250 थाखा जा नोंथांमोना फैसा मोनगोन दा बेखौ बेलेगनियाथ' मोननो हासिगोन बिथांमोना एसे उनावनो मोनसिगोन आगस्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोरनिफ्रायनो बिथांमोननि मोननाया जागायजेनगोन नाथायबा जोंनि नैबे बिटिसि आवबो एसे उनावनो बिनि एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ फर्मखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नैबे अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना एलपिजि गेसनि थाखाय एबा संग्रा गेसनि थाखाय जेब्लानो नोङो माने गेसखौ बुकिं खालामगोन जेब्ला नोङो गेसखौ सोगोन अब्ला अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनायजों लोगोसेनो नैबे गेस सिलिन्डारनि थाखायबो 250 थाखा साबसिडि फैसा नोंनि बे बेंक एकाउन्टाव हाबफागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ जोंनि नैबे बिटिसि आव एसे उनावनो एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दङ फर्मखौ नोंथांमोना साननैसोनि उनावनो माने मोननो थांगासिनो दङ माने बाजेटनि उनाव आरो साननैसोनि उनाव माने बाजेट जाखांनायनि उनाव नोंथांमोना फर्मखौ मोननो थांगासिनो दङ जोंनि नैबे बिटिसि आवल'सो जायाखै बिटिसिनि बाहेरायाव जोंहा गासिबो जाजोब्बाय फर्म होनायाबो जाजोब्बाय फर्म साबमिट खालामनायाबो जोंहा जोबनानै थांजोब्बाय दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय जब कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय जब कार्डनि एप्लाइखौ नोंथांमोना गासिबो जुलाइनि 1 तारिखनि उनाव बयबो नोंथांमोना खालामनो हागोन बादिखौ आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा जि रामजि स्किमा जोंहा जुलाइनि 1 तारिखआव इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दङ बेयो जोंहा माने स्किमा खामानियाव होसिगोन एबा खामानियाव फैसिगोन
बेनिखायनो जुलाइनि उनाव नोंथांमोना एसे आपडेट थाबानो जाबाय जुलाइनि 1 तारिखनि उनाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बायदिखौ आं सानदों जब कार्डनि थाखाय दायो ओरैनोथ' केवाइसि होनाया जोंहा दाख्लैबावै एसे सिगाङाव जानानै थांबाय जब कार्डनि थाखायबो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जब कार्डखौ केवाइसि होनानै लायाखैबा नोंथांमोना एसे खबर लाबानो जाबाय केवाइसिखौ नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय मानो होनोबा दाख्लैबावै जोंहा केवाइसि होनाया जादोंमोन जब कार्डआव सानैनि नाम थायोबा सानैबो बिथांमोना थांनांदोंमोन केवाइसि होनायाव दा बेखौ निस्सय गोसोआव दं जानांगौ जायफोर नोंथांमोना दाख्लैबावै केवाइसिखौ होनो मोननाय नोंथांमोना दा बेनिफ्राय जब कार्डनि जोंहा केवाइसिनि हाबाफारियाबो एबा केवाइसिनि खामानियाबो जोंहा दासान्दि सोलिगासिनो दङ नोंथांमोना जुदि नैबे रेशन कार्डनि केवाइसि होनाया दा बेनिखायनो रेशन कार्डखौ नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाखैबा एबा नोंथांमोननिया रेशन कार्डआ केवाइसि होनांगौबा नोंथांमोना जाय जायगायाव माइरंखौ मोनो जाय जायगानिफ्राय नोंथांमोना दालिसिनि संख्रिखौ मोनदोंमोन बेहाय नोंथांमोना खबरखौ लाबानो जाबाय एबा निस्सय बिथांमोना जाय जायगायाव नोङो दालिसिनि संख्रिखौ मोनबाय थायो बे जायगानिफ्राय नोंथांमोननिसिम माने कन्टेक्टआ फैखादों जानांगौ नोंथांमोननिसिम बुंहरदों जानांगौ जेनेबा नोंनिया बेबायदि केवाइसि होनांगौ बायदि होननानै दा बेखौ नोंथांमोना थांनानै केवाइसिखौ होनांगोन बेखौ नोंथांमोना मिन्थिना लाबानो जाबाय नङाबा जुदि केवाइसिखौ नोङो होनानै लायाबा नोंनि बे रेशन कार्डआ इनभेलिड जागोन नोंनिया बे दानजागोन रेशन कार्डआ बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेनिखायनो दा जोंहा केवाइसि होनाया सोलिगासिनो दं नालाय गोख्रैनो नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दा रेशन कार्डनि जोहै माइरंजों लोगोसे दालिसिनि संख्रि जानाय थाव मोननायजों लोगोसेनो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायो मानो होनोबा अरुणोदय स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा जुदि नोंनि बे रेशन कार्डआ दानजायोबा बेखौलाय गोसोआव लाखा नोंथांमोना दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै आरोबाव नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननाय बेखौथ' नोंथांमोना निस्सय मिथिखायो जानांगौ गासै 8था ना 9था ना 10था नोंथांमोना बेबायदि मुलाम्फा मोननाय रेशन कार्ड गोनां नोंथांमोना आरो एसे उनावथ' नोंथांमोना सापातबो मोननो थांगासिनो नङा आधा केजि नोंथांमोना सापातबो मोननो हाबावगोनसो दा बेखौबो नोंथांमोना एसे गोसोआव लाबानो जाबाय दा बेनिफ्राय PM किसाननि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन PM किसाननि फैसाखौ नोंथांमोना जुलाइ मासावसो मोननो हासिगोन बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ जुलाइ मासाव नोंथांमोना मोननो हागोन जुलाइनि 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय PM किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ दा बेनिफ्राय PMAYG सरकारि न'खौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दंखायो दा नोंथांमोननि फैसा हाबनाया एसे उनावनो जासिगोन आरो नैबे नोंथांमोना सानना लाबानो जाबाय जुलाइनि उनावनो नोंथांमोना नैबे जायफोर माने PMAYG सरकार न'नि थाखाय बेनिफिसियाल लिस्टआव नामा दंखायो नाथायबा फैसा हाबाखैबा न'खौ लुनो थाखाय बेखौ नोंथांमोना जुलाइनि उनाव गासिबो माने फारि फारि मोनलांजोबसिगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय नाम थानाय नोंथांमोना नैबे जुलाइनि उननिफ्रायनो माने फारि फारि इनस्टलमेन्टनि फैसा नोंथांमोननि हाबसिगोन सरकारि न'नि थाखाय दा बेखौ नोंथांमोना बयबो दानिया मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय CM ट्रिपल स्किमनि एप्लाइआ जोंहा नैबे आगस्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोरावनो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय मानो होनोबा लोगो लोगो जागोन बेबादि जोंहा चिफ मिनिस्टार बिथां नोंथांमोननिसिम रादायखौ होखादोंमोन दा बेनिखायनो बिथाङा रादाय होनायखौ जुदि मावफुङोबा नोंथांमोना आगस्ट सेप्तेम्बर मासावनो नैबे CM ट्रिपल स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामना नोंथांमोना मोननो हागोन फैसाखौ नोंथांमोना फैगोन बोसोरफ्रावसो मोनहैनो हागोन नाथायबा एप्लाइनि उनावबो जोंहा गोबां बायदिसिना प्रसेस थायो नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिखायो जानांगौ दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेनो नांगोन फैसाखौ मोननो थाखाय एप्लाइखौ देग्लाय ज' खालामनो मोननानै फैगोन बोसोराव नोंथांमोना नैबे CM ट्रिपल स्किमनि जोहै नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन सासेयाव 5 लाख करि खेबसेनो नाथायबा 5 लाखखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा किस्तियाव नोंथांमोना मोनलांगोन बेबादिनो 1 लाख बेबादिनो 1.5 लाख 2 लाख बेबादि होनानै नोंथांमोननिसिम माने फैसाखौ फोजोबगोन आरो बिथांमोना खेबसेनो नोंथांमोननिसिम फैसाखौ हरनाय नङा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा दिनैनि माखासे स्किमफोरनि रादाबा बेखिनियानोमोन दा नोंथांमोना बयबो बे माने भिडिअखौ शेयार खालामदो बयनोबो आरो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा बबेबा मोनसे स्किमफोरनि बागै नोंथांमोना भिडिअखौ मक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो सानफ्रामबो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बुंनायाबो एसे बारा मोजां जालायलाङासै माने गरमबो जाहैबाय बोथोराबो गरमनि थाखायनो दासान्दि माबा बुंनांगौ माबा माने थाबथा थुबथा एसे जालांनायखौ आं आन्दाज मोनबाय थादों आरो जेखियानो जाबाय नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों